हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जादों माइ फिथाइ देखायनो नागिरदों आं नोंसिनो। माइ फिथाइया माबायदि थाइदों नोंथांमोना नुलांगोन आंनि भिडिअआव। मोजां मोन्दोंबा नोंथांमोना भिडिअखौ नायलां एबा साबस्क्राइब खालामलां नोंथांमोना आंनि भिडिअआव। दिनैनि माया भिडिअआ जादों माइनि फिथाइ देखायनो नागिरदों नोंथांमोन। माने दाख्लै मेसेङाव देखायदोंमोन आङो माइ गायनाय। दा नै फिथाइ ओंखारबाय, माइया खावसे ओंखारग्रोबाय, ओमफ्राय खावसेया ओंखाराखै दाबो। दा नोंथांमोना नुलांगोन नै माइ फिथाइया माबायदि, नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय। नैबेनो नै फिथाइया माने ओरै ओंखारबाय माइया, ओमफ्राय ओंखारनानै फिथाइया ओंखारबाय। फिथाइया माने ओंखारबाय, नै बिदि आवमा दं, नै सोबो, बे एम्फौ अरदों। नै बेलाय गुमा अरफ्रुजोब्बाय, नै बिदिखौ नै बिदां गोलाव गोलाव अरफ्रुजोबदों। फिथाइयालाय मोजां जायो। फिथाइया नै माइ फिथाइया बरहाजोब। ओमफ्राय नैबिदि जादों, ओमफ्राय नैबिदि गुफुर गुफुरा जाबाय अरफ्रुजोबनाय। बे गासिबो गुमा अरफ्रुजोबदों, माने गुमाया गावनि आथिंजों अरफ्रुजोबो माबाखौ फिथाइ। बे बिबार माने सिङाव माइदि थायो नालाय, बेखौ अरफ्रुजोबो। नैलाय बिबारा बेनो माइया। ओमफ्राय हरै खावसे ओंखारगासिनो दं दासो। नैबे ओंखारजोब्बाय, नै गासिबो माइया बे ओंखारजोब्बाय। बे हरै खावसे दं, नोंथांमोन देखायलांगोन आं, नोंथांमोन नायलांबानो जाबाय। नैबेलाय नै बे मोनसे माइया ओंखारबावबाय, नै बेलाय दासो ओंखारहांदों। बेहा अयथासार गुमा, नायलाय माइयानो नैलाय अयथासार गुमा। बे गुमायानो अरफ्रुजोबो माइखौ, फिथाइखौ, फिथाइ बिबारखौबाथाय अरफ्रुजोबो, फिथाइखौबाथाय माइदि ओंखारजेननाय नालाय अरफ्रुयो। बै अरफ्रुबाथाय गुफुर गुफुर जाजोब्बाय। नै लोगोफोर, बे नै गुफुर गुफुरजोब गासिबो, नै बेबायदि गुफुरजोब, नै नैलाय नैलाय गुफुरजोब गासिबो गुमा अरफ्रुजोबनाय। बे नायलाय गुमाया माबायदि, नोंथांमोना नुवाखै गुमाया माबायदि बारो लोगोफोर। नै नै गुमाया माबायदि, अयथासार गुमा दं, अरफ्रुजोबो, साफा अरफ्रुजोब्बाय बे माबाखौ, फिथाइ गोरलैनि माइदिखौ। बेलाय नै गुफुर गुफुर जाजोब्बाय, नै बेलाय बे गुफुर। ओमफ्राय नैबेथ' अरफ्रुला जाहैबाय, अरफ्रुगोन बेखौबो। नै रायाखै माइया, नैबे राहांबाय नै एसे, गासिबो गुमाजोब। नायलाय नायलाय लोगोफोर, गुमा अयथासार, गुमायानो अयथासार दङ लोगोफोर। आं माइ बारियाव हाबनि, नोंथांमोना गुमाया माबायदि खारो नायबानो जाबाय। नै गासिबो गुमाजोब, नै बे गासिबो गुमाजोब बारनाया, नायलाय बे गुमाजोब, नै बेयो। गासिबो गुमा दंजोबो, नायलाय गासिबो गुमाजोब। बे नैबेहा ओंखारहांबाय माइया, ओमफ्राय बेहा ओंखारजोबथारबाय माइया, माइ फिथाइया। नैबे नै दासो ओंखारगासिनो दं। नैबेबो नै बेहा ओंखाराखै, माने ओंखारसै बावला, साननै सानथामसो उनाव नुजासिगोन फिथाइया। एसे गुमाजोब, आयै माइ फिथाइ अरफ्रुजोबो बियो गासिबो माबाया गुमाया, अयथासार लस खालामो बे। मेसेङावबो बिदिनो, दैज्लाङावबो बेबायदिनो, बे गुमानि आखला गासिबो। नोंथांमोना नुलांबायना गुमाया माबायदि माबायदि खारो, नै माबायदि खारो गुमाया, माने बेनो अरफ्रुनानै गाज्रि खालामो। ओंखारजोब्बायमोन, नायलाय गुमाया अयथासार बारो, नायलाय गुमाया अयथासार, नै गुमाया, गुमायानो गासिबो बिदि खालामजोबो, अरफ्रुलाजोब्बाय माबाखौनो फिथाइखौ। बिबार नै बेजों अरफ्रुबाथाय गुफुर गुफुर जाबायबो गासिबो, अरफ्रुखांबाथाय माने माइदिखौ लोङो बिसोरो अरफ्रुनानै, हाथाय माननायाव अरो, ओमफ्राय अरनाया ओमफ्राय अरफ्रुजोबखायो ओरैनोबाबो। आरो बांद्राय हाथाय मानोब्ला माइ फिथाइखौ साफा अरफायजोबो, बिफां माने फिथाइ नङा, नैबेबायदि थेन्था माबायावनो अरो, नै बिदि थेन्थायावनो अरो माइखौ, थेन्था थेन्था बै माइनि बिदां माबायाव अरो गासिबो। आरो साफा गोगोम लस जाबाय माइया, खालि गुमा अरफायनाय जाबाय नालाय। आरो एन्जरजोंबो माखासे माबाया एन्जरजोंबोथ' खहा जाखादों, अनेक खहा जाखादों एन्जरजोंबो। माइ माबानाया गायनाया लांदां जालायखादों खावसे। दाख्लैनि भिडिअआव आं नोंथांमोन देखायलांखादों माइ फिथाइ। दाबो बिफाङा गासिबो माइया फिथाइया बरहा जागौमोन, ओमफ्राय गुमा माबादों, अरफ्रुदों फिथाइखौ, गुफुर गुफुर जाजोब्बाय। बे गासिबो गुफुर गुफुरा बे गुमा अरफ्रुजोबनाय माइदिखौ, माबा माइदिखौ अरफ्रुजोबनाय बे गासिबो। नायलाय माइयालाय फिथाइया बरहा जादोंमोन, गासिबो अरफ्रुजोब्बाय साफा। मुलि साराखै, मानो होनबा मुलि सारा गुमाखौ अननानैबो मुलि सारासैना। नै दा एबार मुलि सारनाय आखायाव लासिगोन आं, सारसिगोन मुलिखौ। दा सारनायनि बेब'स्था लाबाय आं, माने गुमाखौ उसुखुथु मोनबायना लस खालामनाय। बेफोरबायदि जाखानाय जिनिसफोरखौ माबायोब्ला जोबोद दुखु मोनो गासिबो। मामा गाव बिखाया खामो नालाय, बिदाङा गोलाव गोलावमोन, माइयाबो फिथाइया मोजां, जानोबो मोजांमोन बे, ओरैबायदि मोजां, माइरंआबो आथा गोनांलायमोन बे माइया। नैलाय एसे गुमाजोब मुलि होनानै फोथैसिगोन आङो गुमाखौ गासिखौबो। मानिनाय नंला, माने अननाय गैयि अननाय नंला आं। एबार मुलि होनानै फोथैजोबनो हासिगौ गुमाखौ। लोगोफोर, नोंथांमोना नुलांगोन एबारनि भिडिअ'आव। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोफोर, माबाफोर दाय गोरोन्थि जादोंब्ला नोंथाङा कमेन्ट खालामहरबानो जाबाय।